मावनानै होगोन नाथाय दिनैसिम बे दालांखौनो नायसनाखिसै इउपिपिएल सरकारा जों बुजिनो हाया। दा बेखौ बबे खेत्रआव बिसोरो जाख्ल'दों माख्ल'दों होननो हाखो खामानियानो जायाखै जेराव बबाव जाख्ल'नो मोनखो बियो अजदा बेनो बिथांमोनहा जेबो लामा गैलिया जेबो माबा गैला बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बे खामानिखौ बिथांमोना बुंदों बे एकदम मिसा खोथा। एमएलए नि सायाव जे अजद दैखांदोंमोन जे गंसे दंफांनि दालां बेखौ बानायाखै आरो एमएलए रां जाख्ल'नायजों सोमोन्दो दं ना बेखौ लाना मा बुंगोन नोंथाङा? गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ आङो साबायखर बावहरो। आं दिनै गावखौ सौभाग्य होननानै मने खालामो नोंथां मिडियानि गेजेरजों बेफोर बाथ्राखौ आं बुंनो थाखाय थामथिम जाबाय। जिखिजाया 7 तारिखआव जिथुनाखि बिसोरो बिबृति होदों जिखुनाखि अभियोग खालामदों बुंनो थाङा बे गासिबो एकदम नंखायथार। खामानिया बे खामानिखौ एमएलएबो फैदों आरो जोंबो दंमोन रायजो राजाबो दंमोन बेखौ प्रसेसआव लांखाबाय बे अलरेडि बे जाखासिगोन। दा बेखौ बबे खेत्रआव बिसोरो जाख्ल'दों माख्ल'दों होननो हाखो खामानियानो जायाखै जेराव बबाव जाख्ल'नो मोनखो बियो नोंथांमोना एसे सिन्था खालामनानै नाय रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायहरो जेराव खामानियानो फैयाखै बोरै जाख्ल'नाय बोरै कारापसननि खोथा बुंनो हाखो बिसोरो बे नंखाय मिसा एकदम बिसोरनि जिथुनाखि अभियोग बिसोरनि जिनाखि माने माबा खालामनाय प्रसेस खालामनाय बे एकदम मिसा। अजदा बेनो बिथांमोनहा जेबो लामा गैलिया जेबो माबा गैला बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बे खामानिखौ बिथांमोना बुंदों बे एकदम मिसा खोथा। जुदि माबानिफ्राय नायफैनो हागोन बयबो नायफैनो हागोन खामानिया माने जे सुरु जादों ना मा जादों जिनिसा प्रसेसआव दङ एमएलए गावनो निजेस्व जिअटेक खालामनानै थांखानाय बे खामानिया जागोनसो बा कारापसननि जेबो खोथा गैया। दा बिथांमोना फिसा फिसौ माबाफोरखौ लानानै बिसयफोरखौ लानानै बिथांमोना दा बेबायदि भाइरेल खालायगासिनो दङ। जेबो नङा बिसोरो दा इलेक्सना खाथिखाय मा बुंगोन मा बुङा जेबो बाथ्राथ' बुंहैनो हाखाला। आरो जुदि नोंथांमोना इसिबां दरद दङब्ला नोंथांमोननि आमोलावबो बे दालाङा दंखायोमोन गोबायैनो होमबा 15 बोसोर सासन खालामदों नोंथांमोना बे समाव मानो बानायनो रोङाखै मानो बानायनो रोङाखै बिसोरलाय मा जानानै थाया दासो बानायनो नागिरनायाव नोंथांमोना अभियोग खालामदों बेथ' एकदम नंखाथार दुर्भाग्यजनक बियो। बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जे गामि ओनसोलाव इउपिपिएलनि समाव जेबो डेभेलप जायाखै होननानै बेखौ लाना मा बुंगोन? बेथ' बिथांमोननिसो बाथ्रा डेभेलप जादों जायाखैखौ रायजोआनो नुगासिनो दङ बयबो अनुभब खालायगासिनो दङ दालां जादों लामा जादों बहुद धरনের खामानि जेजेएम जादों आरो अंगनवाड़ी न' जादों गासिबो जाजोबदों। बे 4-5 बोसोरावनो प्रमद बर सरकारा बेफोरखौ मावनो सक्षम जादों। नोंथांमोना 17 बोसोर सासन खालाव बेफोरखौ मा खालामनानै थाया जों प्रमद बर'खौ बेखौनो जों बाख्नायनांगोन हाग्रामानि आमोलावहाय बेबायदि जोङो जिरायलायनानै सान्थि परिबेस जोङो जिरायनानै रायलायनो हायामोन। मोनाबिलि जाबाथाय गावनि फिसाया बबेबा थांदोंब्ला मोजाङै सफैगोन ना सफैया बिनिबो मोनसे सन्देह दंमोन। थ' दा बेफोरबायदि परिबेसा गैलिया हरनि 10टा 11टा 12टा गिदिंबाय था जेबो उसुबिदा गैया। मुस्लिम बुस्थुआव बर' थांनो हाया मुस्लिमफ्रा बर' बुस्थुआव फैनो हाया आदिबासिनि गुना थांनो हाया बेफोर परिबेसखौ दिनै सोर लाबोखो जों प्रमद बर' सारासो बेखौ लाबोबाय। हाग्रामोननि समावथ' दाङाबाजि ब्लाड सेटलमेन बुथारलायनाय सुथारलायनाय आर्मि कामान्ड' लाबोनानै गामि हाबनानै निर्दोषि मानसिफोरखौ बुदलाबायदों गावथारलाबायदों। दा बेफोरबायदि परिस्थिति गैया लाजिनांगौ बिथांमोना नङै बाङै फिसा फिसौ मेटारखौ लानानै बेबायदि मिडिया लेंहरलायनानै खालामनाया एकदम दुर्भाग्यजनक जेबो नङा बेफोर गासिबो नंखाय आं बुंगोन बेखौ आरो आंल' नङा एरियानि जेसेबां नैबे कक्सागरिनि जेसेबां इन्टेलेक्सुयेलफोर दं बिथांमोनाबो बुंनो हागोन जिखिजाया बेफोर गासिबो नंखाय बे बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि जुनै बे जिनिसखौ बिथांमोना बुंगासिनो दङ। थांनाय 7 तारिख गावहाय माकटाइगाव
बिपिएफनि प्राइमारि सेक्रेटारि फैलाव नार्जारिया जे 2 नम्बर कक्सागुरिनि जे दालां गोबायखौ लानानै जोंनि 1 नं गसाइगावनि एमएलए जिरन सारखौहाय जे कारापसननि खोथाखौ जे बुंदोंमोन आरो जे जोंनि एमएलए सारखौ बखुनु दिन नायफैयाखै बे दालांखौ इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय बे खोथाखौ बुंदोंमोन। दा बे खोथायैनो आं बुंनो सानदों जोंनि एमएलए सारा जोंखौ लानानै बे ब्रिजखौ नायफैदों, नायनायजों लोगोसे बियो जिअ'टेग खालामनानै लांदों आरो बे खामानियाखौ अलरेडि प्रप'जाल खालामनानैहाय फाथायहरखाबाय। बियो जागोन, जोंनाव बिसास दङ आरो गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो थाफादों। लोगोसे थानानैहाय बे ब्रिजआदे जाथारनांगौ बेखौ एमएलएआबो बेथंबाबो बुंनानै होलांखादों आरो बियो जागोन, जों बेखौ मिथिखागौ। थांनाय 7 थारिखआव जे बिपिएफनि सेक्रेटारियादे बुंदोंमोन बेखौ नायफैयाखै, आरोबाव खुनु हरदे बे दालांनि बिसयैहाय जानाय नङा होननानै बुंदोंमोन। खिन्थु बिसोरो सानग्रोनांगौमोन बे खोथाखौ बुंनायनि सिगां। दा बे अलरेडि प्रप'जाल हरखाबाय, बे ब्रिजआदे जाथारगोन, बेखौ बिसोर हयथ' मिथियाखै। दा बेनिखाय बिसोर बेखौ बुंदों। दा आंनिफ्राय साननाया कारापसन माने कारापसना माखौ बुङो? जे स्किमखौ लाबोनानै मावाबारैनो थाखाखौ जाजोबो बेखौसो जों कारापसन होननानै मिथियो। खिन्थु दिनैहाय बे स्किमा जायाखै, जागोनसो, अलरेडि प्रप'जाल खालामनानै फाथायहरखाबाय, फैगोनसो। दा बेनिखायनो जों सानदों बिपिएफनि जे सेक्रेटारिया बुंदोंमोन बे जोंनि इउपिपिएल सरकारा गोबां खोथा होदों, गोबां खामानि मावनो थाखाय, नाथाय दिनैसिमबो मावफुंनो हायाखै होननानै बुंदों। खिन्थु दिनै जोंनि 1 नं गसाइगावनि एमएलए जिरन सारा माकटाइगाव एरियाफोरावहाय गोबांथार बेबादिनो अन्थाइनि लामाफोरखौ मावनानै होबाय आरो बेबादिनो मडेल अंगनबादि सेन्टार गोबां जोंनि माकटाइगाव लेभेलावहाय खामानिखौ मावनानै होबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि माकटाइगाव ओनसोलाव बिसिडिसिनि जे थानानै जों सावरायनानै मिटिं खालामनो थाखाय जे सुबिदा बिसिडिसि अफिस जों बेखौबो मोननो हादों। जों बेवहाय बहुद गोजोननाय दङ। आरो बेजों लोगोसे जे जारागुरि हायार सेकेन्डारि स्कुल बिल्डिं बेखौबो एमएलए सारानो हरदों। आरो बेजों लोगोसे जों मिथिगौ खासियाबारि हाइ स्कुलनि स्कुल बिल्डिं बेखौबो जोंनि एमएलए सारानो हरदों। आरो बेबायदिनो हल्दिबारि, बिथ्रिबारि, बरगफा ओनसोलावहाय ब्रिज गोबां लामाफोर मावनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंनि इउपिपिएल सरकारा दे नैबे 4 बोसोराव बे खामानिखौ मावगासिनो दङ, आरोबाव दे फैगौ समफोरावहाय मावलांबावगोन जोङो बिसास दङ। आरो बेवहाय खुनु बिपिएफनि बुंनाय बाथ्राया बेवहाय खामायहोनाय नङा। मानोना बिसोर 17 बोसोर अलरेडि सरकार खुंदोंमोन। बे 17 बोसोराव बे ब्रिजखौबो बिसोर मावनो हायाखै आरो गोबां खामानिफोरखौ मावनो हायाखै, जायफोरखौ जों दिनैनि सरकारा इउपिपिएल सरकारा मडेल अंगनबादि सेन्टार मावदों आरो बेबायदिनो लामा कालभार्ट बक्स आरो बेबायदिनो बे जोंनि जे ब्रिजआव जे जोंखौहाय माने नंखाय एमएलएआ नायफैयाखै होननानै बुंनाय बाथ्राया दा बेबो अलरेडि प्रप'जालाव थांखाबाय, बेयो जागोन। आरो आं दिनैनि जे बे मिडियाजों आरोबाव आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों दे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सरकारा मोनथाम थांखिखौ मोजांथार खामानि मावदों होननानै आं बेखौ सानदों। मोनसेया जाहैबाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खामानि मावदों आरो मोनसेया जाहैबाय डेभेलपमेन्ट खामानिखौ मावदों, मोनसेया जाहैबाय सान्थि प्रसेस्टाखौ लाबोदों प्रमद बर' सरकारानो। दा बेनिखायनो जों नायदो 1 नाम्बारावहाय जे सान्थि, गोबां जाथि गुस्थिफोरा जोङो गोबां समफोरावहाय गावजों गावनो गोबाव हरनि 12टा 1टासिम जों बेरायनो हायामोन। जों गावजों गाव गिनांगौ
सममोन नाथाय जों दिनैहाय बे सान्थिया फैबाय बेबायदि गन्दगल आरो गैले जों गिनांगौ गैले हरनि 1टा 12टासिमलाबो जों गिदिंनो हायो आरो जों आं जेब्ला क्लास 8 9 फरायो बे समावहाय जेला आं टिउसन लायोमोन बे समावहाय गोबांथार आर्मिफोरा बेंनानै थायोमोन फुङाव फैब्लानो जों टिउसन लानो होमब्ला जों आर्मिफोरखौ लोगो मोनोमोन दा बेफोरबायदि परिबेसा गैले दा जों फुंनि 4टा 5टा ओंखारलाबो जों बे परिबेसखौ जों मोनले दा बेनिखायनो सान्थिनि परिबेसा फैबाय जों बेखौ मिथिगौ दा बेनिखायनो बिफेबा जेरैखि बुङा मानो जोङो बेखौहाय रायजो राजाफ्रा अलरेडि मिथिखागौ सान्थिया दे फैबाय दा आरो बेजों लोगोसे जे जोंनि सुपार 50 बड'लेण्ड मिशन सुपार 50 जोङो डक्टर इन्जिनियार UPSC एग्जामफोरखौ जों जे होनायनि जे प्रसेसटाखौ जों मोननो हाबाय बियो गोबां गरिब न'खरनि मानसिफ्राबो जायफ्रा मेलेमजिबि गथ'फोर बिसोर पास खालामनो हायोब्ला सासे गेजेटेड अफिसार जानो हानायनि क्षमताया फैबाय सिगांनि जेरैबायदि सरकारा गावनि जाथि गुस्थिफोरखौ लांनानै सरकारि साख्रियाव गिदिर गिदिर अफिसारफोराव लांदोंमोन नाथाय दानि सरकारावहाय बेबायदि नङा गरिब न'खरनि मानसिफ्राबो जायफ्रा मेलेमजिबि गथ' बेफोरो मोननो हानायनि बेबस्थाया दङ।